बै लगायग्राफोरखौबो एसे सोनांगोन ना। थुनांगौ नामा? थुलायनाङा दा, थुलायनाङा दा। ओइ हिनजावफोरखौबो लानोसै। माबायावबो फैसा दंसोगारो। हरेनि हरेनि। आं बारग्रोनि आं गंनानै माबासिमाव फैबाय आरो। नै ओइख' नोंहा फैसा गोमाना नै बे सिङाव दं। नै मबाइल सिङाव, मबाइल सिङाव दं फैसाया। ओइ न'आव थाबोदो खोमा खिजानो गावहा लानाय बायदि मोनदों ना। गेजेरखौ बावाखैनो अ बेखौ थिखांनासो रायसंगोन नालाय। हा जिरायनोसै गसंबाय थानो हाया आं। दाबो फिलाप जायाखै नामा? हाखरावनो लांखायो बायदि। दिउरियाबोथाय इखै। बोथोरना लाबाय। सोर? हां लाखानांगोन। हा लगायजोबना हो। बाला बाला फबसिन बाला नाख्लायना हो होमबा। सिङावनो एसे जाखोबा जागोन ना। सायावबाथाय जाला आरो अखानि सिङावसो जायो। नै बेयावल'सो जानो गोनां। सायावथ' खन्थासो जाबावगोन नालाय। खोरोमखौ नुनानै मिनिदों जाहैबाय सासेया। खोरोनाबो मावदो। माव माव खोरोन माबा फैयाखै ना नोंसा? लेबार मावदों खोरोनाबो, बुरिया जिरायना दं, बोराया मावदों। बोराय बुरैना बेलेग खोरोमदाना बेलेग। ओं। हा गोलैगोनलै।